Boromgnang Devid Murasing Tiprasa rokno Thansa Khwlai Bagwi Kotor Choba o Nokhor jak Tini thangai malaikha Chompok Nogor Jangalia Kamiwo কিন্তু Choba খাইনে থাকবানো আন্দোলন মুভমেন্ট খাইনে থাকবানো তাই কাইসা মুইতো মানা রংনাই ববাগ্রা হাই যে তুই দল না করং ব পর্যন্ত বখর মিহিম জাগাই তমু বহাই বরন সং খিকলাই রহ কাংকে মা সামাংনি নেতা কিসা মিসা চায়া খাইমা বাই চিন বাগै বসকে বিরমান ফাইনা বসং মান সখাই খলাই কে আং ডেভিড মুরাসিং তো খরাং তিসাই Choba সিমিজি খাইবানো আপনা তুই দল না বাগৈ তো বরক না যে ববাগ্রা হাই অপশন তো তাই করি তাই সিংগ্রস তাবগান সুংকে মনো जों Choba खाइलायनानै नोंगाके फाइट खाइनो नोंगा आं साइजों खाइनो बायचो जत्त पाल नरक तियार दे जदि Bwskang खाइलायना नोंगाके जे कोनो खाइनो नोंगाके आं साइजों खाइनो बायचो गया पाल जत्त खा थांसा मांगनाय जदि सालसा जदि Choba खाइना क्लाय नोंगाके आं साइजों बुगिया जत्त मा बुगिनाय नोंगा बुगिनानै न नरक तियार दे बाहाय आबर न सुंनानै सालायनानै बागै नरक बायं मालायनानै खाइबाने कारण हायनो जों खाइचो गया आं हायनो बखा आं मुसुंमा बायबों गया जत्त बाय पाल बाय सालायनाय गामि गामिनि लोगोरं न सोंलायनानै सालायना नामन बागै मा फाइबाने हातै काइसा क नरक खासा जागियां माने म तैखे सायां तंखा म नेताम तैखे हामियां तंखा जदि केबो साजा गियां गाके नक नुखुंगो जदि केबो साया खलाय तंखा नखुं काइसा बर उ साया नखो जों मा फोरोंनाय आमो फोरों माने थांगै जदि जों फोरोंयाव जदि नक याखरि थांकाबो जायोसि बाक्सा साव नक नखुंगो हामिया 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 नक नखुं हामिया आनि बिग हामिया बसाय हामिया हिनाय अন্য सलाबै तै खालाय थांके ताव बाहायके सानाय आमतै तंगला बाक्सा नक नखुं हामिया ने अন্য सलाबै अন্য बुरै बेस्तै खालाय थांसनाय अ हामिया न बाइके सनामनाय जों मा साथ जगलायनाय हामियां तंखाके सायावै सेरेंके तंगै चुक या मा सालायनायसि नांखांके बबागन जों मा सालायनाय जदि कोनो किसु चायां तंखाम तैके जानाय के पाल पाल मा सानाय खरकसा बरक आं डेभिड मुरासिं चाजाक मो बायंगला आं चाजाक फनो आनो सिते बाद बाकी जत चाजा गिया गाके ओ जागा तैके चायाखौ आतैके खायनो ननि मा सालायनायसि आर आ सानानि न आं मन सिना मुसुंगो जे आं नायो नर जत्त जदि तियार गाके Choba खायनो बागै जदि तियार गाके नर बनरने ककनो सादि আর কেবো যদি চাও চাই খাই তখন নক কেবো ইয়াকারি তা থাंदानै खयमु नक केबो ता याकार थांदे अ नगो बाहायके बो बरक चाया खाय तं अ बरनो चार लायना बागैनाय दरकानाके बुबा गरनो जों थांनि मा सालायनाय आं बुलो गरनो हिसे जदि केबो चाया खाय तं थांके अमो गाके आनि वान सकमु ते कयमु के आं तिनि अ ककनो सोंना बागैनो आं तिनि सिमी जांगालियाव तिनि सिमी आं एकदम तै 2-3 मास नगो किफिलिया नां तिन नगो साइकाबो गायसे नगनि बरक बाहायके बुगिनो तामु नानि बुदि गुसा तंगो आनि बु संसार तंग किन्तु आं मानसो कमो पारा बरक बाय जत बाय बुरि नाय काहामके सालाया ओइ बसुंया ओइ आं हायनो दिल्लीव हिम थांमा हायनो खायके गाके सुग लागायसि कारण बाक्सा बुजि मै आइसे बाक्सा वान सबै तंग दिल्ली हिम थांगा मानसि नाय नार वान सक तंगैसि मानसि नाय मानियाने कगिया माया sak जरते जोंमा खायनाय माना बागै आं किसा सात्यक नाय खामोसि गे Bwskangबो तेबो मा साइटक लायनाय गाके जों Thansa तंना नांनाय गाहाम हामिया न जों बिचारैनाय जों कक एकरगै फन सालायफन जों हामलाय मा तंनाय तै कायसा कक गाके Choba खायनानै गाके साइचुं खायमा बायया जत पालनो जों मतामत मानानै बाहायके खायके साकनो चाया आर Choba खायलैबो सालसा जदि खायनानै गलाय खायके मा खायलैबो आमा तो बबाग्रा नाय तंगो मनि सिगनाल न जों मानाय सिगनाय जदि खायनानै गलाय खायके बक खाइ सामतेके देरासु आं दुखु मानसि होने केबो साया जा जत्तनो पालके पालाम तेके खेलेनानै आ वान सक मुंनो जों वान सक लाइन नांनाय के आमो आनि बखाने कक नां सागा ताबो नरने कक जदि कोनो किसु साना तंखाके नरक सादे आं खोनानि सिमी एक्चुअल रां फाइना तंमाया तफान तिनि यां गानाव गलाय खाबा तिना आगुलिबो प्रेस कनफारेंस मा खायगा ना टेलिमरा हतो अमरपुरनि सिमी पारा कायसा बातकरि खिने आं कक सालायनाय महायखनो पारा बररबाय आर सुदु Tiprasa खायनाय रगय कक सालायैसि अरक कोनो फेलेक फुलुक नारगै सुगैसि
ত্রিপুরা মথা খাইয়াफोर CPM खायनाय BJP खायनाय जतबाय मा सालायनायसै मनो मा सोंनायसै गुबै गुबै नरके जाति दफा भबिष्यत हामजा गया नाखाय पार्टी खायहाय तंखै पाय আমার যতন मा सोंनायसै गाहाम हामिया कारण सोंगांके सालायगांकेसो बुजिलायनाय सोंया सालायगांके भाइके बुजिलाय मानायबा इनका आमन आनि ताबुगांजों नखर माने उद्देश्य गांके नखौ गया करे कायसा आनि सोंमुं तंगो सिनानि मुसुं माने तंगो नरनि थानि सिना मुसुंगो ते सोंना मुसुंगो आमन सारातिफोरनो बरनो सोंनानि मुसुं माने बगै नां मा नखरो आं शुधु मात्र कयेकजन नेता बाय सालायनाय मैक्सिमाम ताम नबा कयेकजन जे नेता करा करा सिमि सालायका सोंलायका आमतेस मा खालायसिनि सायका पाइथांका इनका लुकरक बायके कक्स चाबलाय जेगे ताम खैनाय खैया इनका आं वान सका जे बसकां जदे कतर मा जों सिनि हाना फियंना बागै कतर मासे डिसिसन हारि दङ फियंना थाङै चाटियक्सनि चाटियकै माने तारक फारियाङै दङ बयबोरियाङै दङ ग जागाव नुखुंनि एकदम यारं जरा सिनि कामिनि बरंखा यारं जरा सगैनाय जों ताम खैलेके साना म जों लुकरनि कक पारा तंनाय रने कक बरन बखाने कक नबो बुजिवै नायनायनि दरकार खोनावै नायनायनि दरकार ने वान सगै नां म मा फाइबानाय सितै अन्य कोनो अर बक्तितारैनाय आं डेभिड मुरासिं बुंसै काहाम आं सि कतर बसुगलिया इहाय हिनि साना बां फाइमाया हे मनो साना बां फाइमाया म बिचारै नायलेना बागैसो आं मा फाइबानायसै के हामबाय जतन खुलुमखा नने कोनो कक कोनो साजेशन तंखाके किसा सालाय जादि हामबाय